सेथि खेबनि थाखाय जे लाख्रि बर' जाति सन्मेलन बेखौ मानो लानो गोनां जाखो? बेखौ लानाय जाहोना जाबाय जों दा दाब दाब जायगायाव दङ जोंनि बंस'फ्रा। दा बे बंस'फोरखौ जों जाहाथे सिनायनो हायो, खौसे जानो हायो। बे गिबि खेब नैबे थिलापारा पश्चिम बाथाबारि गामियाव गिबि खेबनि थाखाय जों बे लाख्रि बर'नि आरो लख्रि बर'नि बंस'फोरनि बाहागि सन्मेलनखौ खुंनाय जादों आरो। बबे ओनसोलनिफ्राय फैदों जाति? दा बे जोंनि गाहायैथ' बे थिलापारानो जोंनि बंस'आ। दा जोंहा गोदो आबौ सुबिला गावनि फिसाफोरखौ लानानै गगामुग मिमाङाव रायजो जाहैदों। गगामुगनि माबायाव मा होनो उखुमाथियाव दा बेबायदि रायजो जाहैनायाव बिथांमोनाबो फोलेर एरहैबाय बाहागिया। दा बेखायनो जोंना बिनि फिसाला तुराराम बसुमतारिया गावनि हान्जाफोरखौ माने 16सा बाय बाहागिफोरखौ लाबोदों आरो बेनिफ्राय दंबावो जोंहा हगमा बिल बैयाव जोंहा आदा करुना कान्त रुंसारि जाबाय, बिथांनि फोलेरफोर फैदों। आरो बेनिफ्राय बिनि बिफाया जाबाय मनि महन बसुमतारिमोन। दा जोंनि बंस'आ जाहैबाय मा रुनाराम, उनाराम, थेमाराम, सावनाराम, बे बिदा फंबाय साब्रैया लाख्रि बर'नि फिसाफोरमोन आरो। दा बिनि फिसाफ्रा जाहैबाय मा तुहबिल, सुबिल, बेबादिनो माबा बिनाराम, आरो बेनिफ्राय मानिक, भारत, बेबादिनो फिसाफोरनि बे दालाय दासा जाबाय बे दिनैनि थुबुर जानाय बाहागि सन्मेलना। जों नुनो मोनदों सिगाङाव नोंथांमोननि टाइटेला बर'मोन, दा बसुमतारी जादों, माबोरै जाखो? बे समावहाय माने बाथ्राया ओरैबादि लादों, बर'मोन नंगौ, जेलानाखि बर'फ्रा म्लेच्छ होनजाबायदोंमोन ना, बे म्लेच्छनिफ्राय उद्धार मोननो माबाया बर'खौ टाइटेलखौ सोलायनानै लानाय जादों। आरो बे हजरत सिंहआ 1886 सनाव बिथाङा बेंगलाव बर' सोदोबखौ माने आबिस्कार खालामदों। बिनिफ्रायनो जोंहा बे खाजोना खांग्रा मण्डलफ्रा मेचनिफ्राय बर' टाइटेलखौ होनाय जादों आरो। नोंथांमोना बे सन्मेलनखौ उननि समावबो खुंजानाय थांखि लादोंमोन? बे थांखिखौ जोङो लालांबाय थागोन। फैगौ बोसोराव जोङो आसा लादों इसोरा अनोब्ला बे जों दा गगामुग धेमाजि जिल्लानि गगामुग माबायाव खुंहैनो सानदों। आरो जोंनि बंस'फ्रा सिमेन्ट सापरियावबो दङ आरो। जों नुनो मोनदों नोंथांमोना मोनसे गेवलां मेलबो लाखिदों, मा सावरायनो जागोन बे गेवलां मेलाव? बे गेवलां मेलाव लादों जोङो गाहाय आलासि लेंहरदों जोंनिनो बंस'। आरो बेनिफ्राय क'क्राझार जिल्ला बारग' माने आफादगिरिमोन बर' थुनलाइ आफादनि बिथां बानेस्वर बसुमतारिखौबो हांख्रायहरदों मेल बेखेवगिरि। आरो ओमफ्राय जोङो लाख्रि बर'नि बाहागि संनायनि बिजाबबो दिहुनदों, बेखौबो बेखेवगोन। आरो बेनिफ्राय बिथांमोन आलासिमोनहा बे लाख्रि बर'नि बंसाबलिखौ बोरै गोजोर लाखिनांगौ, बोरै खौसेथि थानांगौ, बोरै सान्थि थानांगौ, बेफोरखौ माने बुंगोन आरो। बेनि थांखिया बेनो। ओमफ्राय जेसेबांनाखि जोङो बे जोंनि बाहागियाव धोरोम बासिया जासे माने जों ज' जादों। बेवहाय माने सोरबा खृष्टान, सोरबा सतसंगि, सोरबा बाथौआरि दङ, गोबां धोरोमनि मानसि दं। खिन्थु बे धोरोमखौ लायालाबानो धोरोम बासिया जासे जों ज' जादों आरो। मा हाबाफारि लादों नोंथांमोना? जोङो रुंसारि लाख्रि बर'नि जे सेथि खेब बाहागि सन्मेलन, बेखौ जों दिनैहाय खुंनाय जादों सोनाब बाथाबारि थिलापारा गामियावहाय। दा जोंहा बाहाय गासैबो जों हांख्राय मथे दिनैहाय गासैबो जोंनि बाय बाहागिफ्रा सफैजोबदों। आरो जों बेखौ फुंनि हाबाफारि मथे फिरफिला उरायहोनाय लादों। आरो रुंसारिफोरनि जे मन्दप, बेहाय बिबार बावनाय, आरो जों मोनसे गेवलां मेल हाबा लानाय जादों। मानि थाखाय नोंथांमोना बे जाति सन्मेलनखौ लानो गोनां जादों? जाति सन्मेलनखौ जोङो गोदोनि जे बियायं सियायंफ्रा जुदा जाजोब्बाय, गुबुन गुबुन जायगायाव थांजोब्बाय, बेखौ जों जाहाथे खौसे सिनायथिलायनो हायो। आरो इयुन जोलैफोरखौ जोङो जे बिमायं सियायंफोरखौ मिथिनो हायो, बिनि सोमोन्दै जे जाथिया बा हारिया बा फोलेरा जे मजबुत जायो, जों बिनि थाखाय बेखौ खुंनाय जादों। नुनो मोनदों नोंथांमोना सिगाङाव बर' टाइटेलमोन, दा नाथाय बसुमतारी जाफैबाय, माबोरै जाफैखो? थिग गोदो नंगौ
सैथो माने बर' हारियानो बर' टाइटेलमोन दा बिनि उनावहाय एसामिसनि खोथा बर'नि खोथा अनेक फैदों जानो हागौ जों मिथिनायावहाय दा गोदोनि मानसिफोरा टाइटेला गासिबो बर'मोन बिनि उनावहाय जों दा गुबुन बसुमतारी नार्जारी बायदिसिनाया लासै लासै सोलायबोदों आरो बेवहाय धेमाजि मिमांनि दङ जोंहा ओरै पाटगाव ओरै दतमा आरो ओरै मा होनो सरायदाखा दादगारि भुटान ओमफ्राय गासैबो जोंनि बाहागिफ्रा बाहाय जमा जाफैदों जोङो गेवलां मेलाव जाहाथे जोंनि जे बाहागिफ्रा जाहाथे मुसफुत जायो इयुनाव जाहाथे लेथेर फेथेर जाया अराय गोजोर जानानै थायो बेनि थाखाय जों बेखौ खुंनाय जादों थुब्राराम बसुमतारी आङो आगय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टमोन दा जोङो सेपारेट जानानै धेमाजि डिस्ट्रिक्ट जाहैबाय जाति सन्मिलननि सोमोन्दै मा बुङो जोंनि बे जाति सन्मिलननि सोमोन्दै सिगाङाव जोङो जेबो सानफेराखैमोनब्लाबो उनाव जोङो जोंनि बे थामोनथा बेवहाय थानाय जोंनिनो आदानि फिसाला भबेस बसुमतारी होननाया बेखौ बियो सानखांनानै बेफोर खौरांखौ जोंनो हरनाय जाहैदों बेनिफ्राय आंनि जोनोमाबो बे थिलाफारायावनोमोन आङो 1968आव बे गामिखौ नागारनानै ओजोंहाय धेमाजियाव थांनाय जादों धेमाजिथ' नङामोन बे समाव लखिमपुरमोन बिनि उनाव दा सेपारेट जाबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुग हालामाव दं आङो दा आं बेहाय फरायनाय समाव आङो 1 थाखोखौनो फरायदोंमोन जों फरायनाय बिजाबा जादों मख'जानाय बालाब गासेमोन दा बे मख'जानाय बालाब गासे बिजाबखौ गोबां सुबुङानो बुंनो रोङा बहाय बर' मिडियाम फरायनानै आङो ओजोंहाय आसामिस मिडियामाव फरायहैनाय जाहैनानै दा बे खौरांखौ मोनबाय जोङो खौरांखौ मोननाय लोगो लोगो जोंबो मोदोम गुदुं जाबाय ओरैनो खुगाजों बुंलाय जायो उमुगा तुमुगा ओरै होननानै जोङो गोबां सिनायलायनाय जाहैदोंमोन दाबो जों माखासे जोंनि खुरमा बाहागिफ्रा गोमानानै दं आं दा एसे सं दानगासिनो दं गोबांखौनो जों सं दानदोंब्लाबो हास्लाबजोबाखै हरखाब जाहैबाय समा बेनिखायनो जोङो सम लाबावगोन आरो नैथि खेबाव जुदि जोङो बे जोंनि बाहागि सन्मिलनखौ जुदि खुंनाय जायोब्ला निस्सय एरबावगोन होननानै आं मिजिं खालामो आरो जोबोर गोजोननाय मोन्दों बे बाहागि सन्मिलनखौ खुंनायाव जों नुजाथिफैनो हानायनि थाखाय जोंनि सिमेन्ट सापरिनिफ्राय माखासे गोबाङानो दंबावोमोन बिथांमोना मोनसे उसुबिदानि जानानै फैनो हायाखिसै थेवबो जों जि हायो जोंनि धेमाजिनिफ्राय जों 16 सोद्रोमाफ्रा बे बाहागि सन्मिलनाव जों बाहागो लाफैनो हानाय जादों कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो